हाय लोगोफोर आं दा थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर नै आं दा रुमनिफ्राय ओंखारबाय लोगोफोर नै एसे मोना आं 5:30 ओंखारदों आरोना लोगोफोर एसे खोमसि गोजा आरोना 5:30 एसे खोमसि जाखायो नालाय आं हारसिंसो लोगोफोर रावबो लोगो गैया लोगोफोर आं हारसिंसो नै लोगोफोर एसे खुवा खुलायदों आरोना गोजां बोथोर नालाय आं दा थांनोसै लोगोफोर अब्ला नै आं दा एसे स्रां जाफैबाय आरोना एसे आधा घन्टासो जाबाय आं लोगोफोर नै बे नलबारि राज फुजा जानायमोन आरोना दिनै जोब्बाय लोगोफोर बेखौ आं ओरै बारनानै थांसै लोगोफोर स्टेसनाव थांनोसै आं लोगोफोर आं दा स्टेसनाव सफैबाय लोगोफोर नै बेनो आरोना लोगोफोर नलबारि स्टेसना आं दा टिकेट दानहैसिगोन आरोना लोगोफोर नै लोगोफोर बेनो नलबारि स्टेसना लोगोफोर आं दा टिकेट दानखांना फैबाय लोगोफोर टिकेट दाननायावनो सानै आदा लोगो मोनदों लोगोफोर बिसोर मुसलपुरनि लोगोफोर मुसलपुरनि गारि मोनाखै दा नलबारिजों थांफासिगोन बिसोरबो नलबारि ट्रेनजों नै लोगोफोर बिसोरनो आदा सानैया नैबे सासे ओमफ्राय बे सासे लोगोफोर बिसोर सानैयानो आं हारसिंसोमोन दा लोगो मोनलांबाय बिसोर आदामोनखौ जों दा जमा थांसिगोन लोगोफोर नै लोगोफोर बे सानैयानो आरोना लोगोफोर दा सफैबाय लोगोफोर बरपेटा आं हारसिंसो थांदोंमोन लोगोफोर आं हारसिंसो थांदोंमोन लोगोफोर आंनि गिबि लोगोफोर आं क'क्राझाराव थांफेराखैमोन आं दिनै थांनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर बेयावनो आदा सानै लोगो ओमफ्राय बिसोरजों जमा जाहैखानोसै बिसोरजों थांफाखानोसै लोगोफोर आंथ' सिनायगौ नालाय क'क्राझारखौ दिनैसो फार्स्ट टाइम लोगोफोर आंनि क'क्राझार थांनाया ओंखायनोथ' बिसोर आदामोनजोंनो थांनानै बिसोर आदामोनजोंनो फैफिनसै आं लोगोफोर ओरैनानै थाखाबाय आरोना लोगोफोर दा नै सफैबाय लोगोफोर बेफोरबायदि लामा मोनलांगासिनो आरोना लोगोफोर एसे डाइरेक्ट जोङो क'क्राझारनि ट्रेन मोनासै लोगोफोर बङाइगावआवल' मोनबाय नै लोगोफोर जों दा बङाइगावआव ओंखारबाय लोगोफोर बङाइगावनिफ्राय ओंखारनानै निउ बङाइगावआव सोलायफिननांगोन लोगोफोर जंसनाव लोगोफोर आंथ' मिथिया जेबो आदामोना मिथिगौ लोगोफोर नै जों दा बङाइनिफ्राय ओंखारनानै निउ बङाइगाव थांसै लोगोफोर एसे गोजान जायो बेनिखायनो जों दा थिम्फु गाखोबाय आरोना लोगोफोर नै आदा सानैबो थिम्फु गाखोना फैबाय जोङो लोगोफोर आं बेफोरनि बागै जेबो मिथियामोन लोगोफोर नै जों दा बङाइआवनो दं लोगोफोर नै आं जेबो मिथियामोन बङाइखौ दिनै एसे नुबाय आरोना बङाइ टाउनखौ लोगोसेनो जों दा नै निउ बङाइआव सफैबाय लोगोफोर स्टेसनाव जों दा निउ बङाइआव टिकेट दाननानै डाइरेक्ट क'क्राझाराव थांसिगोन आरोना लोगोफोर नै आदाया सिगांसिन थांगासिनो आंथ' जेबो मिथिया बिसोरजों फैफाखाबाय आं हारसिंबाथ' फैनो रोंनाय नङा निउ बङाइआवल' ओंखारनानै डाइरेक्ट निउ बङाइ नङा लोगोफोर बङाइआवल' ओंखारनानै निउ बङाइसिम आं फैफिननो रोंनाय नङामोन आंथ' मिथिखाया नालाय इसोरजों फैफाबाय इसोर मिथिजोबो आदामोनखौ ग्रोब लोगो मोनबाय लोगोफोर आदामोनखौ सिनाया लोगोफोर ग्रोब आदामोन होननानै आं बिसोरजों थांफाखाबाय बिसोरबो बे मिथिङाव थांगोन बेनि थाखाय बिसोरजों जमा जाबाय लोगोफोर नै जों दा दसे ट्रेन नुबाय आरोना लोगोफोर निउ बङाइआव आदामोना टिकेट नायदों टिकेटआ मोननै जाबाय मोनसे जों थांनायमोन बङाइसिम आरो निउ बङाइआव दानबावनाय क'क्राझार बे मोननै जाबाय आरोना लोगोफोर जों दा मोनहांबायानो नै सफैबायानो जों दा लोगोफोर बैनो खोमा मानसिफोर नुहुरलाबायदों लोगोफोर नै बेनो नंगौ नै बेनोमोन आंथ' मिथियामोन नालाय नै बेफोरनो आरोना लोगोफोर नै बेयावनो बेफोरजों गारि दोनो खोमा नै लोगोफोर गारि दंसोगारो फिल्डआव माइबो दं लोगोफोर नै लोगोफोर मानसिफोरा बेफोरनो आरोना गोजौआव अभार ब्रिज दं माथो अभार ब्रिजआव मानसि गैया लोगोफोरनिनो नैबेयावनो नैबे फिल्डआवनो जायो खोमा नै लोगोफोर बे फिल्डआवनो खोमा लोगोफोर जोंथ' बेयाव डाइरेक्ट थालांनो हानाय नङा लोगोफोर ट्रेनाव स्पिड होनानै जोङो सिगाङावनो मोनग्रोयो आरोना बेखौ लोगोफोर जों स्टेसनसिम थांग्रोनांगौनो स्टेसनावसो ओंखारनानै आरो फैफिननांगौनो लोगोफोर क'क्राझार स्टेसनाव ओंखारनानै आरो फैफिननांगौ आरोना लोगोफोर जों दा थांगासिनो क'क्राझार स्टेसनाव मोनहैथ'वाखै लोगोफोर नै लामा मानसि गोजा ओरै फैदों खोमा थाबायनानै डाइरेक्ट साइथिं थाबायना फैदों खोमा मानसिफोरा
जायाखैबो ने नुहुरांबाय नै लोगोफोर एसे नुहुरांबाय लोगोफोर आंनि फार्स्ट टाइम क'क्राझाराव फैफिननाय लोगोफोर आं जोनोमाव फैफेरामोन दिनै फार्स्ट लोगोफोर खोनाबाय थायोमोन लोगोफोर क'क्राझार फैफेरनायानो जायाखैमोन रावबो आलासि थालासि गैया बेनिखायनो फैनाय जाया बेनिखायनो दिनै फैथारबाय आं लोगोफोर नै लोगोफोर मोनबायानो जों दा ओंखारनोसै ट्रेननिफ्राय लोगोफोर नै क'क्राझारा लोगोफोर लोगोफोर क'क्राझारखौ मोनफैबाय लोगोफोर एसे थाबायनोसै जों लोगोफोर स्टेसनखौ बारलांनानै ओइजोंसो थांनांगौ नालाय ओइजोंसो थांनांगौ माने आंथ' बारा मिथिया आदामोनासो मिथिगौ नै आदामोनासो लांगोन आंखौ दा आं हारसिंबोथ' आन्दायनानै थाखाबायमोन लोगोफोर नै बेनो आरोना लोगोफोर क'क्राझार स्टेसना बारा इसेबां गिदिर नङा लोगोफोर नै आं बारा इसेबां गिदिर मोनाखै आरोना क'क्राझार स्टेसनखौ जों दा हाथायजों हाबबोबाय नै हाथाय जायो खोमा लोगोफोर नै बायदिसिना मानसिफोर दङ बायदिसिना मालफोर फानलाबायदों नै हाथाय खोमा कमलाफोरबो फानदों लोगोफोर टाउनजों हाबबोबाय खोमा नै लोगोफोर जों दा टाउनजों हाबबोबायानो जों दा टाउनजों हाबबोबाय लोगोफोर बेटारि गारि गाखोगासिनो लोगोफोर नै आदामोना गाखोनो होन्दोंमोन ओमफ्राय आं गाखोला होन्दों मानो होनबा आंथ' नुखायाखै नालाय क'क्राझार एसे गिदिंलांनांगौ बेरायजोबनांगौ लोगोफोर हायोबाथ' बेरायजोबगौमोन आं लोगोफोर नाथाय हानाय नङा लोगोफोर नै बारा टाइम गैया बेनिखायनो एसेल' बेरायदोंमोन होनबाय आदामोना नै लोगोफोर जों दा ओरै थांगासिनो ओइजोंसो नालाय ओरै थांगासिनो जों दा थाबायगासिनो आरोना लोगोफोर थाबाय जों दा नै मोनसे सारियालि मोनबाय लोगोफोर आंहाबो आदामोननि खिथुन होलांगासिनो आरो लोगोफोर आंथ' जेबो मिथिखाया नालाय क'क्राझारनि बागै बिसोरजोंसो फैफानाय जाखाबाय जों दा थांगासिनो लोगोफोर नै थाबायनानै आंथ' नायलांगासिनो जायगाफोरखौ गासिखौबो गोदान नुफैलायदों लोगोफोर क'क्राझाराव फैनानै एसे जों दा थांगासिनो लोगोफोर बैजों लामाखौ एसे फ्लेगफोर नुहुरलाबायबाय नै लोगोफोर बैजों जों दा ओरै बारस'नोसै लोगोफोर अयथासार गारिनि लोगोफोर जों दा ओरै बारलांसै लोगोफोर बेयाव बारबाय लगे ओंखाम जाखानोसै जोङो ओंखाम उखैबोबाय नालाय ओंखाम जाखानोसै नै लोगोफोर आदामोनासो मिथिगौ नै बाजै हटेलाव जों दा हाबलांसै लोगोफोर नै बे सिङाव ओरैबायदि आरोना नोगोद फेसिलिटि खोमा नै लोगोफोर नै डाइरेक्ट कुपन लाग्रोनांगौ नङाबा मोनजाया लोगोफोर नै बेनिखायनो लाग्रोबाय मा मोनजायो नायनोसै लोगोफोर बेफोरनो आरोना लोगोफोर नै होफैजोब्बाय जोङो टिबोलानो बुंजोबसिगौमोन लोगोफोर नै बेफोरखौ सङो बायदिसिना नै बर'फोर गोजा ना लोगोफोर संग्रा बायदिसिनाफ्रा बर'फोर गोजा गासिबो लोगोफोर नै लोगोफोर बेफोराव संग्रा गिदिरथार लोगोफोर बाजै हटेला नै गिदिरथार आं सिङाव हाबबोदोंमोन आरोना लोगोफोर बे सिङाव आरोना लोगोफोर बेफोरावबो जाजोबो नैफोर न'आव गासैयावबो जों दा जाखांनानै एसे दसे रेस्ट लादोंमोन आरोना लोगोफोर लगे थांफिननांसिगौ जों दा मिटिङाव लोगोफोर जों दा नै बेटारि गारि गाखोसै लोगोफोर बेटारि गारि सालायग्राफोर गासिबो बर'फोरखौ नुदों लोगोफोर जोंथ' गुबुन हारि गोजा लोगोफोर जों दा सफैबायानो नै लोगोफोर जों दा ओरै हाबलांसै आरोना लामाया बांद्राय इसिबां गिदिर नङा फिल्डआव थांनायना बेफोराव बायदिसिना दखानफोर होलाबायदों जों दा ओरैजाय हाबलांजोबनोसै लोगोफोर गासिबो मानसिथार नै लोगोफोर गासिबो मानसि गोजा लामाया फिसा नालाय एसे होंगो दोंगो जादों आरोना नैफोराव फिथा बायदिसिनाफोर फानो खोमा माइबो दं लोगोफोर माइखौबो हाखांजोबाखै दा बायदिथ' माइखौ बारा हाखांजोबा नालाय सोरबा हाखांबाय थेवबो नैजों हाखाङाखै आरोना लोगोफोर जोंनिजोंबो हाखाङाखै हाखांनायालाय बैयावनो लोगोफोर नै नाय अयथासार मानसि नुबाय नै
अभारब्रिजनि मानसिखौल' नुहुरदों लोगोफोर नै गोजौआव अयथासार मानसि गाहायनिखौथ' नुहुरखाया नालाय अयथासार मानसि आदाया सिगां होलांगासिनो जोंना बिसोरजों खिथुन थाफाखानांगोन आंथ' नलबा आन्दायनानै थांफिननो रोंनाय नङा आं लोगोफोर जों दा ओरै थांसै लोगोफोर हाबहैथारनोसै जों सिङाव नायथारनोसै आरोना लोगोफोर अयथासार मानसि लोगोफोर नै बैयावसो लोगोफोर नै बेयावसो जों बया गोजानाव दं लोगोफोर नै लोगोफोर गासिबो जजोबफोर साइड नायजोबखै लोगोफोर बेफोरनो आरोना मानसिफोरा लोगोफोर अयथासार मानसि मेन्सटिजाय गोजौआव लोगोफोर बेयावनो मेन्सटिजा बेयावनो आरोना लोगोफोर Sendiri tanggal sini betul Karena biar itu nonglia, moja-moja metek kontrak kawan. Angga sebkena siapa di Jawa? Jadi gila. Coba. Pribadi kaza gemja jauh-jauh tabrak-tabrak. Manusia nuyulah berayna banai. Training kisnai jaya. सम बेखायनो सानो आङो केसेटफोर बायदि गुदिनिफ्राय दामजानाय बायदि बैसोआबो दामजानायमोनब्ला गुदिनिफ्राय बोफिनजोबगौमोन होननानै आं सानबाय थायो लंलिबजोंनो बारायलांबाय आं मा जिनिसखौनो मोजां मोनखो ना माखो सासे लाबावगौमोन आङो गैया मा जिनिसा मोजां नङा दा जाय हक आंनिबो आंगो रायजो राजाफोर जोङो आंनि मेथाइ खननायनि उनावनो जोंनि एनडिपिनि आफादगिरि गबिन्द बसुमतारीनिफ्राय आद्रि खालामथावै खौरांफोरखौ खोनानो मोनगोन आद्रि खालामथावै बोसोनफोरखौ मोनगोन बेनिखायनो अन्नानै रायजोफोर दान्दिसे थाथ' जोङो जोंनि आलासिफोरनि बिबुंथिफोरखौ खोनासंदो आरो गेजेर गेजेर जोंनि गसाइ दैमारिमोन दं ओमफ्राय आंबोथ' दंबाय थायो गेजेर गेजेर रोजाबलांबाय थागोन बे जबानखौ होनाय जाहैबाय दा आंखौ मेथाइखौ बोरैबासो खनफिनबाय बिदि खमाव जाथाय ओरैनो थास्लायस्लाय गोसोथोलायनायखौ खनसां
खौसे जाखौ बेसे बुंबावनो बुंला दा गोसथोलायनाया बन्द थाया ना शनिबार दं ना रबिबार दं बेखौनो बुंनो नागिरबाय आरोखि शनिबार गैया रबिबार गैया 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 गोसो थोलायनाया बन्द गैया शनिबार गैया रबिबार गैया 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 गोसो थोलायनाया जोंना टाइम जाबाय लोगोफोर आरो एसे फुरान दंफांनि लोगोफोर जों दा थांनायसै गासिबो खोनासंजोबनो हायासै आरोना जों लोगोफोर मानो होनबा जों सिगां थांनाय नालाय बेनि थाखायनो गासिबो खोनासंजोबनो हायासै लोगोफोर जों दा थांफिनसै लोगोफोर नै जों दा ओंखारबोफिनबाय लोगोफोर जों दा ओंखारबोफिनबाय लोगोफोर जों थांनोसै आरोना लोगोफोर जोबाखै थेवबो मिथिङा लोगोफोर 2टा जाबाय 2टायाव जों ओंखारबोबाय लोगोफोर जोबाखैमोन मिथिङा थेवबो ओंखारबोनांबाय जों लोगोफोर ट्रेनखौ हमहैफिननांगोन नालाय जों दा ओरै ओंखारबोनोसै आरोना लोगोफोर एसे मार्केटजों थांनो लोगोफोर नै मार्केट बायदिबो दं बायदिसिना फिथा बायदिसिना फानलाबायनाय बायदिसिना फाननाय दं बेजों थांसै जों दा एसे नायथिंहैनोसै बेनि उनाव थांसै आरोना लोगोफोर नै लोगोफोर बर' हिन्जावफोरानो आपेलफोर फानदों आरोना लोगोफोर गासैबो बर'फोरानो फानजोबो खोमा बिसिनिजों दहायनिफ्रायनो बर'फोरल' नुगासिनो आं लोगोफोर जोंनियाथ' गुबुन हारियासो फानखायो नालाय नैजों फिल्ड दं आरोना लोगोफोर नैजों माइ हाखांबाय बैजों माइ हाखाखै ओमफ्राय नै गोजौआवबो मानसि लोगोफोर मानसि गोजा आरोना गासैजोंबो जों दा थांसै लोगोफोर दहायनिजों थांला जोंबो लोगोफोर जोंबो साइथिंजों थांसै आरोना लोगोफोर साइथिंजों डाइरेक्ट जाखायो साइथिं थाबायलांसै आरो जोङो लोगोफोर स्टेशनसिम जों दा थाबायलांगासिनो लोगोफोर गोजौआव गाखोनोसै साइथिं गोजौआव लोगोफोर आं हारसिंमोनबाथ' बङाइयावनो आन्दायखाबायमोन आं लोगोफोर बङाइयावनो जोबहैयोमोन नालाय ट्रेना बेनिफ्रायथ' निउ बिमायाव आंथ' थांफिननो रोंखानाय नंलामोन लोगोफोर आदामोननि थाखायसो जों सौफैबाय नै क'क्राझाराव लोगोफोर बेनिखायनो आं दा आदामोनजों थाफागासिनो आरोना लोगोफोर दा जों थांगासिनो आदामोना सिगां बिसिनि उनाव आंथ' थांगासिनो नै बेजों नाहरबा माबायदि नुयो नायदो लोगोफोर नै मानसिफोरा माबायदि नुयो अयथासार मानसि लोगोफोर साइथिंआव मानसिफोर नै लोगोफोर गोजौआवथ' नै गोजौ बुंखानाय लोगोफोर मा रोखा जों दा सफैबाय नै लोगोफोर क'क्राझार स्टेशनाव एसे दंबावो एसेबो थाबायनोसै आरोना लोगोफोर थाबायनासो फैगोन नालाय स्टेशना नैबे ट्रेन साइथिङाव आं थाबायनो मोनफेराखैमोन लोगोफोर नै दिनै थाबायबाय आरोना लोगोफोर दिनै थाबायनो मोनजोब्बाय नै लोगोफोर जों दा सफैबाय स्टेशनाव ओरैजाय थांसै लोगोफोर क'क्राझार लोगोफोर नुफैबाय आं दिनैसो नै मोजां पेन्डाल खालामनानै दोनदों लोगोफोर मोजां आखिजोबनानै नै साफा नुदों लोगोफोर जों दसे बेरायफैदों आरोना लोगोफोर टाइमा एसे लेटआवसो फैगोन नालाय बेनिखायनो क'क्राझार टाउनाव एसे बेरायफैदों लोगोफोर नै स्टेशननि खोलाहाजोंसो फैदों लोगोफोर जों नै लोगोफोर एसे बेरायफैदों आरोना जों दा अब्ला लोगोफोर जों दा थांफिननोसै एसे बेरायखांना थांफिनसै नै लोगोफोर मोनफैफिनबाय जोङो